बे सेक राननाय माबाया जाहैबाय मुख्यमंत्री साहाय्य निधि माने मुख्यमंत्री साहाय्य निधिनिफ्राय सोरबा गोरा बेमाराव गोग्लैनानै थानाय जोंनि माने बे ओनसोलनि पर्बतजरा एमसिएलए समष्टि ओनसोलनि एलेकायाव गोबां बेमाराव गोग्लैनानै थानाय मानसिफ्रा जोंनि पार्टियाव दरखास्त होदोंमोन जे जोंहा माने ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय एसे रांनि प्रयोजन जादों होननानै बिदिनो प्राय 90तासो एप्लिकेसन होदोंमोन बे 90ता एप्लिकेसननि भितरावहाय दिनै प्रथम किस्ति हिसाबै 21 जनखौ सेकखौ जों दिनै राननानै होनो हादों जोंनि क'क्राझार जिल्लानि मानगोनां आफादगिरि कबिता बसुमतारी बायदेवनि अनुमोदन क्रमे जोंनि मण्डल प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो जों गासैहाय जोङो मटामटि 60 जनसो बेनिफिसारिखौ जोङो सेलेक्ट खालामनानै लादों बेनि भितराव दिनैहाय 21 जनखौ जों हरनो हाबाय आरो माखासे दंबावो बेखौ जों पर्यायक्रमै मोनगोन कारण बेनि दायित्वखौ बिबानखौ जोंनि 5 नं पर्बतजरा विधानसभा समष्टिनि इनचार्ज हिमांगु ठाकुरिया विधायक श्रद्धार विधायक हिमांगु ठाकुरिया बिथां आरो 1 नं पर्बतजरा एमसिएलए समष्टिनि इनचार्ज जिएमडिएनि उपाध्यक्ष मुकुटा टेका डांगरिया बिसोर सानैनो बे बिबानखौ होनाय जादोंमोन जे नोंथांमोनहा चिफ मिनिस्टारजों रायज्लायनानै बेखौ जाहाथे थाबैनो होनो हानाय बेबस्थाखौ लायो दा बे हिसाबै मैया जोंनो बे सेकखौ पाठायहरदों आरो बुंहरदों बिथांमोनहा जे प्रथम किस्ति हिसाबै बे 21 जनखौ होग्रोदो उनावहाय नेक्स्टआव माखासेनि सेकखौ होनायनि बेबस्थाखौ लागोन दा सेक बिथरना दिनैनि मेइन उद्देश्य अकल सेक बिथरनल' नङा नोंथांमोनहा मिन्थिगौ दिनैहाय प्रत्येक मासनि जोबथा रबिबारावहाय यशस्वी प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी बिथाङा जे मन की बात अनुष्ठान फालियो मन की बात अनुष्ठाननि जरियते रायजो राजानि सिगाङाव बिथाङा जेनेखि मन की बात अनुष्ठानखौ होबाय थादों दा बेखौ जोंनि क'क्राझार जिल्ला एबा जोंनि बे पर्बतजरायाव मोनफ्रोमबो बुथआव जाहाथे जों मोजां रोखोमै एबार पालन खालामनो हायो बिनि थाखायनो दिनै बे आल'सनाखौ जों बे मिटिंनि जरियते जों लानाय जादों आरोखि खारन एबारनि नैबे मन की बात अनुष्ठानाव बे अनुष्ठानखौ मोजाङै मोजां बयबो सारा आसामाव जेसेबां बुथ दं जेसेबां बुथ कमिटि दं बे प्रत्येकता बुथ कमिटियावनो मन की बातनि थाखाय प्रत्येकता बुथ कमिटियाव गंफा रेडिअ हरनाय जादों जोंनि नैबे पर्बतजरावहाय 89टा बुथ कमिटि दं बे 89टा बुथ कमिटियाव 75टा बुथ कमिटियानो जोंहा खुब एक्टिभलि खामानि मावगासिनो दं दा बे 75टा बुथ कमिटियाव बेनार लागायनानै रायजो राजाखौ लाफानानै जोंनि बुथ कमिटिनि 21 जननि जेनाखि कमिटि सोद्रोमा बिसोर ज' जानानै एबारनि मन की बात अनुष्ठानखौ खोनासंनाय जागोन आरोखि दा बे मोननै एजेन्डाखौ लानानै जों दिनैहाय बेहाय बुथ कमिटि आरो जोंनि मण्डलनि अफिस बेयारफोरखौ लानानै बे प्रग्रामखौ खालामनाय जादों की बात अनुष्ठानाथ' एखेबारे जोंना कन्टिनिउ प्रसेस बियो प्रत्येक मासे जाबाय थायो एबारावहाय गुरुत्वपूर्ण बिनि थाखायनो जों बुंदों जे बिनि आगोलावहाय बुथ कमिटिफ्रा रेडिअ मोनफेराखैमोन एबार प्रत्येकता बुथ कमिटि बे पर्बतजरा बोरै नङा सारा आसामावनो जोंनि मानगोनां सभापति भबेश कलिता बिथाङा जोंनि बे आसाम प्रदेशआव जेसेबां बुथ कमिटि दं बे बुथ कमिटियावनो बे गंफा रेडिअखौ हरनाय जादों आरोखि लोगोसे जास्ट मोनसे साहा लोंलायनायनि थाखाय बे मोनसे सन्मानार्थे माबा मोनसे अनसुंथाइखौ जों प्रत्येकता बुथ कमिटिनो हरनाय जादों ओंखायनो बे प्रसेसा गोदोनिफ्रायनो जागासिनो दं जाबाय थागोन जेसेबांनाखि यशस्वी प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदीया प्राइम मिनिस्टार हिसाबै थागोन बिथाङा निश्चय बे मन की बातखौ खुंबाय थागोन आरो जोंबो बेखौ बर्डनि जानानै जों बेखौ फालिबाय थागोन बड'सा फिल्म प्रडाक्शननिफ्राय क्रिसमास आरो गोदान बोसोरनि गोजोन हामलायनाय बावहरबाय गोजोनथाव खौरां
रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय फैगौ गोदान बोसोरनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिसिमनि थाखाय सिगांनि बेसेननिफ्राय खम खालामनानै आलायारन सावथुनखौ हरनाय जासिगोन। बेनिखायनो गोसो गोनां रायजो राजाफ्रा गोदानै होनाय नैबे गाहायनि नाम्बाराव कन्टेक्ट खालामहरनो हागोन। गुरै खावलायहरनाय नोंथांमोनखौ फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिमल' बुकिं खालामनो थाखाय कन्टेक्ट नाम्बार होनाय जाबाय। नैबे मबाइल नाम्बार 8453766183 नङाब्ला 9678616741 7896298145 आव